बियो आंखौ बिदि गारनानै थांनाङामोन आरो। माबोरै बिदि खारलांखो बियो आं बेखौ जेबो मोनथियानो आङो। गोसोआव गोबां सोंलु हास्थायो बे जेरावखि थाया मानो माने फैफिनथों आरो। बिदि बेलेगजों थांनाय माने आंनि गोसो सिङाव माने बिदि सन्देह गैया। बेलेगजों थांनाय गासिबो जायाखै, दाङाबाजिबो जायाखै। बेखौथ' आं मा बुंनो माने आं न'आव गैयानोमोन। आं ओजों माबायाव त्रिपुरायावहाय खामानि मावनो दंफां हानोसो थांदोंमोन आङो। आंजोंथ' जेबो दावराव दावसि जायाखै बियो। माने माबोरै बिदि खारलांखो बियो आं बेखौ जेबो मोनथियानो आङो बे खारलांनायखौहाय। आंथ' बिदि बेलेगजों थांनाय माने आंनि गोसो सिङाव माने बिदि सन्देह गैया बेलेगजों थांनाय। गथ'फोर साबेसे दं होनदों? गथ'आ आंना सासेल'। सासे? बेसेबां बोसोरनि? 5 बोसोर एसे बारबाय। मा थाखोआव फरायो? माबायाव इउकेजिआव फरायो। जेनेबा नों न'आव थायोमोन, बे न'आव थायोमोन आरो ना? बेयो न'आवनो थायोमोन, आं होजों त्रिपुरायाव दंफां हानो दंहैयोमोन आरो। ओमफ्राय ओरैनो नोंजों माबाफोर ओरैनो दाङाबाजिफोर जादों नामा? आंजोंथ' जेबो दाङाबाजि जायाखै। फनावबो बे कारेन्टनि सिगां साननै सानथाम आंजों माने सिगाङाव बिदिनो फनाव मोजां रायलायबाय थादोंमोन। आंजों जेबो दावराव दावसिबो जायाखै, दाङाबाजिबो जायाखै। न'खराव सोर सोर थायो ओरैनो नोंसिनि न'खराव? न'आवथ' बे थायो, ओमफ्राय ओजों आइ आफामोना दखान होयो ओजों। ओमफ्राय मालाबा फैयो थाङो बिदिनो। ओमफ्राय आइआ हराव फैयो न'आव उन्दुनो। न'आवथ' दाङाबाजियालाय एसे जादों आं खोनादों, माने आइजोंहाय माने एसे बिदिनो दावराव दावसि जादोंनो आरो। जेनेबा एसे एनै बांद्राय नङा, एसे एनै नांलायनाय जादोंनो आरो। अब्लाबो माने बियो आंखौ बिदि गारनानै थांनाङामोन आरो। आंथ' दा बेखौ हास्थायो बे जेरावखि थाया मानो माने फैफिनथों आरो। आं दखान होयो होनायालाय, अब्लाबो आं आंनि हिन्जावखौ न'आव दोनफैनानै आं फुं आरो मोनाबिलियावनो दखान जायगायाव थायो। बेनिफ्राय फुङाव आं न'आव फैयाखै। मा सिस्टेमै ओंखारलांदों बेखौथ' आं नुवाखै। जेनेबा मानसिफोरनि खुदिया मानसिफोरनि सिगाङावसो थफ्ला थुफ्लि लानानै ओंखारलांदों, गारि फिसायाव गाखोलांनाय खोनादों। बेनि उनावबो जों सान्दों खाथि खालायावनो मेला लोगोफोर दं, बेहाय माने थांदों नामा, जोंथ' खारनाय सम्भाबना गैया नालाय बेबादि सानदोंमोन आरो। ओमफ्राय गमामायैनो बेलासियालागै खबर गैया। जों बेखौ एसे एनै नागिरदोंमोन, खबर गैया। बेनिफ्राय बाबुनो फन हरनाय जादों, बेबो त्रिपुरायाव थायो। गैला बाबु, आफिया थफ्ला थुफ्लि लाना थांबायनो होननानै फन हरनाय जादों आरो। गोरलैखौ लांफादों ना? औ, बे फिसौखौ उन्दैनिफ्रायनो आंजोंनो लोगोसे थाफायो। जेरावखि थाङा आंजोंनो थायो, हरमानि आंजोंनो उन्दुयो। जेरावखि थाङा आबौ होनो, लामा ससेबाबो जिखुनु जायगायाव थाङा आंजोंनो थांफायो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।